basa bujiba katam sababagra जों बुबाग्रानो जे खामानि रहमानि बुबाग्रानो जे आशीर्वाद जतन या फलगै रहमानि एग्रीमेंट फिरि ओं सिनाय नि बुबाग्रा सुनो मेसेज का सुनो सेलिब्रेट सुनो तंथुमानि बागै सेलिब्रेट खायनि साका हायबोनो आसुबो तंथुगै सेलिब्रेट ता खायदिनि साव अमसिनि पाइथायाखौ जों थानसाके मा तंनाय नि बुबाग्रा सुनो मेसेज का फिरि एग्रीमेंट फाइनल एग्रीमेंट सिनाय बुबाग्रा के बुबाग्रा के हामबाय फायदे जतो तंग फालायजोक सिनि बाक्सा बुखुजों द काबै संबाय के थानो तमु अमो बेलानो हिस्ट्री केते अमो बेलानो इतिहास अमो जतोनि कलमतै निनि आनि सिनि जतोनि कलमतैनि बिसिङो जों दिनो अ बुथाय मानो ताइबो दिनै ताकेसे इतिहासनि दिन दिनैनि अ सालनो दिनैनि अ दिननो 13 जना विधानसभा एमएलए मानमानि वो दिन बड़ भैया सब भागने जतनो पालके बेलायनो तंथुनि साल ताबुक से जों तंथुनि साल नै सिनि तिनि कता साल नै सिनि वान सुमान हायसि ताकाबदि बुकुचों ताकाब